सर गिबि खेबनि थाखाय दिनै प्रम'सना माने बाक्सानिफ्राय प्रम'सना सिमोर बिटिआरआव दायथ'खौ लाबाय बे बेलायाव सारा मा बुंनो सानो दिनै गयबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ दिनै तामुलपुरनि घग्रा सकआव गाजा गोमजायै बरायदों। बे हाबाफारियाव आंबो लोगोसे नुजाफैदों। दिनै रायजो राजाफोरखौ जोङो साबायखर बावदों। मानो होननानै बुङोबा जोंनि हांख्रायनाय बायदि एबसुनि हांख्रायनाय बायदि इउपिपिएल हानजानि हांख्रायनाय बायदि रायजो राजाफ्रा भट होदोंमोन। बिनिखायनो जों दिनै बिथांमोनखौ साबायखर बावदों। बे जायगायाव फैनानै जोङो आसा खालामदों बिटिआरनि जे गोरोबथा बे गोरोबथानि गासैबो दफाफ्रा एबार मावफुंजागोन। मावफुंनायाव बियो गोरलै जासिगोन। मानो होननानै बुङोबा मानिजाथाव प्रमद बर' बिथाङा जायहा एबसुनि आफादगिरिमोन, बिटिआर सुक्तिनि सागानगिरि, एनडिपि प्रग्रेसिभनि आफादगिरि गबिन्द बसुमतारी, जायहा दिनै बिथाङाबो डिपुटि चिफ जाहैबाय। प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव जि सरकार, बे सरकारनि गेजेरजों बिटिआर गोरोबथानि जि दफाफोर, बे दफाफोरखौ मावफुंनायाव एबार जोंनि थाखाय गोरलै जासिगोन। बिनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो गोसो जादों। बे समाव रायजो राजाफ्रा इउपिपिएल सरकारनि खौ बिसासाव लानांगौ, इउपिपिएल सरकारखौ मदद खालामनांगौ, जाहाथे बे ओनसोलाव गोजोन मोनसे थासारि लाबोनायनि गेजेरजों गासैबो जौगाखांनायनि खामानि मावनो हायो आरो एकर्डनि जे दफाफोर, बे दफाफोरखौ रायजो राजानि मददजों जेन' मावफुंनो हायो। बिनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरखौ आं बे समाव खावलायहरदों। इउपिपिएलनि जे माने देरहानाय एमसिएलए बा इएमफोर बेखौ माने गुवाहाटीनि लिलि हटेलाव आबद्ध खालामना दोनदों होननानै बिरोधी दल बा बिपिएफआ बुंगासिनो दं। बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? बिरोधी बेरेखा हान्जाया गोबां खोथाखौनो बुंगोन। बिथांमोना दासिमावबो क्लेम खालामबाय थानायखौ जोङो मिडियानि गेजेरजों नुदों जे सरकारखौ जोंनो दाफिनगोन खम समनि गेजेराव। दिनै रावबो बेबायदि बुङाखै। इउपिपिएल हान्जानि फ्राय देरहालांनाय 12सा एमसिएलएफ्रा बा गुबुन हान्जा बिजेपि बा जिएसपिनि रावबो देरहाबोनाय बिजाथिफ्रा बेबायदि रोखोमै बुङाखै जे जोंखौ लिलि हटेलाव जोबथेनानै दोनदों, जोंनि गोसो बायदि जायाखै बा जों बे हान्जाफोरजों थाया होननानै रावबो अजद दिखाङाखै। दिनै माखासे आब्रुथिनि थाखाय बिथांमोनजों ज' सावरायलायनानै माखासे खामानिखौ लानो गोनां जानायनि थाखाय बिथांमोनखौ सानसे साननैनि थाखाय लिलि हटेलाव ज' दोननानै सावरायलायनाय खालामबाय थानाय जादों। आरो दिनै जिहेतु नोंथांमोनाबो नुबाय जे दहाय फुङाव दानि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारीजों लोगोसे दाख्लै अथ टेकिं लानाय जायफोर इएमफोर, बिथांमोना दिनैहाय माने बिटिसि सेक्रेटारियेटआव थांनानै गावसिनि हाबा हुखाखौ बिथांमोना मावहैजेनबाय। बिनिखायनो जाय बिरोधी हान्जाफ्रा बेबायदि बुंबाय थादों जे जबरदस्तिसो बिथांमोना देरहानाय बिजाथिफोरखौ लानानै लिलि हटेलाव दोननानै सरकार दादों होननाया बेयो नंखाय, बेयाव जेबो बिथा गैया।